संगासिनो दं। नै दावदै एवबाय। नै दावदै गुफुरलाय फिथा लांफैदों। ओरै थांगोन आरो फट' लाजागोन आङो लोगोफोर। नै लोगोफोर आङोथ' थाबायगासिनो दं। नै लोगोफोर जोंनि लामाया नायलांबाय थानाय आंखौ जासायदोंमोन आरो नै लोगोफोर सबानि सिङाव मा नै लोगोफोर नायबाय थादो लोगोफोर बे सबानिखौ ओइयाव फट' लाग्रादा लोगोफोर आङो नाबो दिन्थिगोन नायदो लोगोफोर। नै ना दंदां इयाव नै लोगोफोर आयु जा मोजां नै दैया नाबो दावदों नै नायदो लोगोफोर जा मोजां नायानो ना दङ बैखौ नुहुरदों ना नाखौ लोगोफोर ओरैबो दङ दा नुगोना नुवाथाय ओरैनोसो नै दैयानो गैला ओरैजों ना दोनगोना दोनाखैथाय लोगोफोर ओजों ना दंदां दै दं ओरैजाय दङ ओइजोंनो माथो दंथाय बारलांनासो नायहैगारगोन आं। वाव मा दंहाय नै लोगोफोर बिबारबो दं नै आङो दाहाय फट' लाजाहैगोन लोगोफोर। वाव माबायदि बिबार गायफैदोंथाय नै साइद जानाय लोगोफोर दिन्थिगोन आं नै बिदिबो दंलायो र'दे लोगोफोर आंनिखौ दा दिन्थिगोन बेयाव मानसि नुयो नै ओरैबो दङ जिरायग्रा नै गित सोलोंगासिनो दं नै जिरायग्रा आं ओइखौबो आयु नै ना गुरलायदों फिसा बानानै माइ दिदों लोगोफोर बेयो गामसा गानहोलाय गुलायदो नैलाय न'बो दोनहैदोंमोन नै जे जुलि बासाबो नै बेलाय माइ गायदों नै माइ गायदों ना गुरदों बेहाय दाउसेन बाहाबो दं न'बो दङ नै न'आ नै जे जुलि बाहा हनै सफा सिङाव आङो दिन्थिहैजोबनो हानो लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ आङो दायो थांफिनसिगोन नायदो लोगोफोर नै वाव जा मोजांखा आयु आं बोरैथो थांनांगौ लामा गैला बोरै फैफ्रांनाय आङो आयौ फिरफिला गायजोबदों नै लोगोफोर